जिंखा मैगं हानो नागिरदों। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय। सनाफोर नै आङो मैगं हानो नागिरदों आरो जिंखा मैगं, नै लकेल जिंखा न'नि। नै सानजौफुनि संनाय खावनाय जागायनोसैलाय आरो सनाफोर। गथ'फोरनो स्कुलाव थांनायाव जाहोहरखांबाय आलु फ्राय एवनानै, ओमफ्राय नै दा सानजौफुनि मा ओंख्रि सङो बेखौ नोंथांमोना एसे दिन्थिनोसै आरो सनाफोर। नायलांबाय थादो। सानजौफुनि मैगं हालायबाय आंहा, सानजौफुनि जानायनि। सनाफोर आंहा नै जिंखाखौ हाखांबाय, नै आराम सुखांबाय आरो नै। ओमफ्राय नै नाबो आरो, ओमफ्राय नै मैथाबो। संनाय खावनाय जागायनोसै सनाफोर। रेडि सुनानै दोनजोब्बाय आरो ना, ओमफ्राय मैथा जिंखा नै संनोसै सनाफोर। ओमफ्राय मा भिडिअ दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय। नै गगा मोननाय जाथारा आरो, ओमफ्राय होनबाबो ना जानो नागिरबावबाय। बाय थादो सनाफोर, गारमा फरायदों। चेनेलखौ सोरबा गोदान नायसं प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होलांदो। संनाय खावनायखौनो जागायथारनोसैलाय आरो सनाफोर। जिंखा ना मैथा खारि जानोसै सनाफोर। स्राय सुनानै लाजोबखाबाय, संगासिनो संनोसै। नै जिंखा ओंख्रि संबाय जोंहा। नै ना एवबाय लोगोफोर। नै संगासिनो जोंहा। मैथाजों ना। नै दै होबाय, मैथाजों ना संबाय जोंहा। बहला मोनबाय जिंखा लाब्राया। नै आंना मैथा ना ओंख्रिया मोनबाय लोगोफोर। मैथाजों ना ओरैबायदि टेस्टि जाखाबायहाय। माखासे बुरि खन्थ' एवबाय। नै मैथाजों ना। मैथाजों ना रोसि जिंखा लाब्रा। बैथिं मुरि खन्थ' संगासिनो र', आं एसे दिन्थिनोसै। जायैफोरनो मुरि खन्थ' संदों गथ'फोरनो। बेबो मोनबाय।
गाज्रिबोथारब्रा नै जोंहा टाउन मोनफैबाय नै नानिया गस्ला बायनो नागिरदों नानिया गस्ला बायनो नागिरदों नै मालाय बाजाराव गस्ला बायनो नागिरदों नानिया नै देस्राना कोरिना होनसै बोले बाबानि गस्ला बोली बमनि गस्ला belum katakan kesian dari kurung jadi ada saya tak kasih tu aja pas नै फरसाजों नागिरबाय gedilan baik ini Sri जाबाय ए Sriया Ini Nani satu. Methi jaga Nani ya. Ini satu. Ini Nani dah besar lagi. Dari Bazarao punya zagra sampai jengha. Ambil saya Bazar pulang sampai. susah Anu baik. tahu ni kak dia full tu Bazar kalau sampai, ibadah zagra kita sampai, hamda zuri pindah jangan baik, jangan baik. Masih habis baik. Malah Nania Bazarao थांनाया फैबाय मा लाबोखो मा नै Nania गस्ला लाबोदों मालाय मोननै दंलायो मामि पकेटआ मोननैबो दंलायो नै गस्ला लाबोदों Nania Bazarao थांदोंमोन जोंहा ओमफ्राय नै बिदानि बिनानावनि बिफानि ड्रेस लानानै फैबाय मोजां मोना माखो नों मा मोजां Bazarao थांनाय फैबाय जोंहा नै Nania गावनि गस्लाखौ जि नायसोबाय इसोरनि ए आदानि poket adanya poket gaya nih adanya poket गोनांखौ बायाखै गावना poket गोनां बायदों बिदानो poket गोनांखौ लाबोसै गानथ'ना दे सुनांगौसो सिथुर जायो गोदानखौ गानबा नै नायनो लुगैनानै नायथारबाय Naniया लामा लामा उन्दुबोदोंसोमोन नै सनाफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै जोंहा नै Bazarao थांनाया सफैबाय